चिरां जिल्ला बिजिनि सिङाव थानाय सुसाइझार हलिपारा गामियारि आफादा दिनै हलिपारा गामिनिफ्राय बयनिख्रुइबो सिगांसिन MBBS एबा जाफुंसार डक्टर जानो हानाय मिलि बसुमतारीखौ लोगोसे मेट्रिक आरो HS आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ फरायनायजों लोगोसे सोलोंथाइ समाजखान्थि रांखान्थि आरो गामिनि गासैबो बिथिङाव जौगानांगौनि थांखि आरो नोजोरजों सांग्रांथि मेल लानाय जायो। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो BH कलेजनि बिबुंगोरा बाबुराम बसुमतारी, क'क्राझार सरकारि सोलोंसालिमानि बिबुंगोरा बारहुंखा मोसाहारि लोगोसे गामिनि सानसुमै आरो गासै रायजो राजाफोरा बाहागो लानानै मोनसे मेहेरगोनां खालामो। बर' बिजों फरायनानै बेसेबां साक्सेस जानो हायो बे कुइसना दिनैल' नङा। बहुत मानसियानो कुइसन खालामदों आरो बिनि एन्सारा जोबोद गोरलै। बर' बिजों होनबा जोंनि बिमा रावखौ बुंनाय जायो। बयनिख्रुइ गोरलैसिन सोलोंथाइ लानायनि बिजोङा जाहैबाय गावनि बिमा राव। आरो जोंनि बिमा रावजों फरायनाय गोबां मानसिया गिदिर मानसि जालांबाय। IAS अफिसार जालांबाय, HS अफिसार जालांबाय, डक्टर जालांबाय, इन्जिनियार जालांबाय। दा बेफोरबायदि बिदिखौ नायोब्ला बर' बिजों फरायनानै लेखा रोङा मानसि जाया होननाय मिनिङानो थाया। मानो गावनि बिमा रावा सोलोंथाइ लानायनि गुबै बिजों। गावनि बिमा रावजों सोलोंथाइ लानानै नों जाबादि गियान मोनगोन, गुबुन रावनि दारै नों गियान लायोब्ला बा सोलोंथाइ लायोब्ला नों बे रोखोम गियान मोनाबो जानो हागौ। खारन गावनि बिमा रावजों जों A to Z बुजिजोबो। मा बुंदों मा फोरोंदों फोरोंगिरिया बे क्लियार जायो। खिन्थु गुबुन बिजोंजों जुदि सोलोङोब्ला नों भाषाथ' क्लियार जाला, बुजिबो जानो हागौ बुजियाबो जानो हागौ। बे हिसाबै गावनि बिमानि रावजों सोलोंथाइ लानाया गुबै गियान लानायनि गुबै राव। खायसे खायसे ओरैबायदि सानबाय आंनि फिसाफ्रा ओरैबायदि फरायबा साबसिन जागोन नामा, बे मोनसे सिन्था जाफैबाय। मानोना बेबायदि फोरोंगिरि खम जायगायाव फरायसालिफ्राव जाबादि गियान होनो नांगौ मोनसे टाइमनि खोथा थाहैबायथ'। दा बे टाइमनि अभाबाव फोरोंगिरि खम जायगायाव फोरोंगिरि खम फरायसालियाव हयथ' फोरोंगिरिफ्रा गथ'फोरनो नांगौ रोखोम माने सोलोंथाइ होनो हायाखै। दा बेफोरखौ सिन्था खालामनानै गारजेनफ्रा बयबो गावनि फिसाखौ सानोथ' मानसि जाथों लेखा गोरों जाथों बयबो आसा खालामो। नोंबो लुबैयो आंबो बयबो लुबैयो। बे हिसाबै बयहाबो मोनसे सिमां थायो। बे सिमांखौ आसा खालामनानै प्राइभेट स्कुलाव हरो आरो। खिन्थु बे नङा दि मा सरकारि फरायसालियाव माने फोरोंगिरिफ्रा मोजां फोरोङा, प्राइभेटआव साबसिन फोरोङो बे नङा। खिन्थु माखासे समफोरखौ नायनानै टाइमफोरखौ नायनानै सुबिदा अबस्थाखौ नायनानै माखासे गारजेनफ्रा हगारो आरो। मोनखानाय बर' मिडियाम फरायसालि जुदि थैनानै थांजोबोबा बर'फोरनि थाखाय माबायदि खहा? बहुद खहा जागोन। बहुद खहा जागोन। सिम्पोल एग्जाम्पल, जुदि जोंनि बर' मिडियाम फरायग्रा माखासे फरायसाफ्रा जोंनि बर' मिडियामाव जुदि थैलाङोब्ला फरायसालिफ्रा थैलाङोब्ला जों बर' मिडियामाव जेसेबां फोरोंगिरिफोर दङ एफोर मोन्दों साख्रि मावदों बेखौ सोर फोरोंगोन? बे पस्टखौ सोर लागोन? बेनिफ्राय अट'मेटिक जोंनि रावा जुदि जों फरायसालियाव फरायाब्ला अट'मेटिकलि गुबुन रावजों गादब जागोन। बेखायनो जोंनि रावा जुदि थैलाङोब्ला जोंहा जाथिया जथेस्थ' लस दं। आरो बे लसआ जों सुख'नो हायै लस जागोन। जाथिनि थाखाय बे सुख'नो हायै लस जागोन। सुबाइझार गामियाव दिनै हलिपारा गामिनि गेजेराव गोबां फरायसा फरायसुलि फरायलांबाय। नाथाय दिनैसिम दिनैनि बे गोनोखो मुगायाव मोजां फरायसा बा साक्सेसफुल जानो हानाय बिदि ओंखारबोआखैमोन। रायजो राजाफ्रा गोसो होदोंब्लाबो हायाखैमोन। नाथाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा, जोंनि गामिनि दुखुथिया न'खरनि गेजेरनिफ्रायबो देग्लाय धनेस्वर बसुमतारीनि फिसाजो मिलि बसुमतारीया जोंनि बे हलिपारा गामिनिफ्राय बयनिफ्रायबो सिगांसिन MBBS एबा डक्टर आयदायाव उथ्रिसारनो हादों बे बोसोराव। बेनि थाखायनो बिथांखौ इयुनाव फैबाय थानाय फरायसुला फरायसुलि गथ'साफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बिथांनि बायदि जाथों, खस्थ'नि गेजेरजों गिदिर गोलाव मानसि जानो हानो थाखाय फरायलांथों, बेबायदि गोथार उद्देश्यखौ लानानै दिनै बे बरहायनाय आरो लोगोसे सोलोंथाइनि बिथिङाव बोसोन होनो थाखाय दिनैनि बे
प्रग्रामखौ लानाय जादों। बाहाय मिलि बसुमतारीजों लोगोसे मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय आरो हायार सेकेन्डारि थाखोआव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौबो थुलुंगानि थाखाय जोङो बे गामिनिफ्राय मोनसे बरहायनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव BS कलेजनि प्रफेसर बाबुराम बसुमतारी लोगोसे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि प्रफेसर डक्टर बारहुंखा बसुमतारी बिथांखौबो जोंनि बे गामिनि आफादा लेंहरनानै दिनै बाहाय आबुं गोनां एबा मेहेरथि गोनां हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ आङो बे गामिनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनैनि बे गोथार थांखिजों जोंनि बे लेंहरजानाय हाबायाव आलासिफोरनि जानाखि बोसोन होलांनाय बे बोसोन होलांनायनि गेजेरजों जोंनि गामिनि गोदोसोनाय गामियारि सुबुं आरो फरायसुला फरायसुलि बिथांमोना गोसोआव लागोन आरो इयुनाव बेनिफ्राय साबसिन आरो फरायसा ओंखारगोन। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।